मैगं फोनो मोजांथार ट्रेक्टरजों ना ट्रेक्टर थाबालाय मैगंफ्रा आन्दाया ट्रेक्टर फिसा फिसा थाबा बायनो गयो दे ओरै फिदिंबोदो मा सिला माने हालेवहैखोब्रा बेलाय सोरनोबा नांगौबा बायनानै ला बिराद मोजांथार मैगं फोनो गय हाग्रा फोसाबनो ओरै लाबो बरिया लाइ मैगङा बिराद जागोन इयाव लाफाजों लाइजों आंबो गंसे बायनांसिगोनलै दुल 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 जाजोबखायो माथो बरियानो गया हाग्रा थानाय नंलालै बेना मालाय साफा जाजोबसिगोन जोंनासो मुलि सारबाय थानायसिगोन गायलाबाय थायो दाना लागाव मालाय लाजोबगारबाय जों गामियाव आंल'सै हालेवनो रोंगोन ना रोङा नों रोंगोन नालाय बे न'निल'ब्रा मैगं फोनो आन्थाल' बेफोरो मोजां ना न'फ्राव खेथि मावनानै जानो फाग्ला 10,000 मोनबाय बियो गोरान खेथियाव मावनो हाबालाय फैसा मोनो दाख्लै साननैसो 7,000 खमाव मोनाखैमोन ओमफ्राय अबेनिबा मैगं सफैना होनानै बुख्रायना होबाय फाग्ला 20 थाखा 10 थाखा गाहामल' मोननाय जादों नै पटला मैगंफ्रालाय माथो बाजाराव जि दाम दाबो फाग्ला केरेलाफ्रानो 80 थाखा गाहाम आलुफ्रा दा 40 थाखा गाहाम थांबाय बहलफ्रानो 40 थाखा है जों लाबोनाया 40 थाखा फारला माबाल' मोनोनो पटलखौहाय 50 थाखा 100 थाखा रुबाराव थुलुंगा खिथानांगौ जाना होनायखाय होननानै अबेनिबा जि सफैदोंनो पटला